खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि जेंना जेंसिखौ लानानै गोसोआ गोजोननाय गैयै जानो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। गोबावनिफ्राय सोरजोंबा सुथुर जालायना दंब्ला गोरोबलायफिननो हागौ। सुथुरा जामगोन। मिथुन राशि। माबा जाहोननि थाखाय नोंथांनि बबेबा मोनसे मुवा बेसादा खहा जानो हागौ। सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि। गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावखांना नोंथाङा आरामै थानो हागोन। सुखुनि सान। सिंह राशि। नोंथांनि देहायाव हरखाबै सानाय सुनाय बेराम नुजाथिनो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कन्या राशि। नोंथाङा गावनि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। मोजां सम। तुला राशि। माबाफोर खामानि मावोब्ला नोंथाङा धोन मोननो हागौ। गाहाम सान। वृश्चिक राशि। गोबां जेंना जेंसिखौ लानानै नोंथाङा बहाबा दावबायनांनो हागौ। गोसोआव असान्थि मोनबाय थागोन। धनु राशि। गोबाव समनिफ्राय लोमजानानै दङब्ला नोंथाङा देहाखौ लोरबां मोननो हागौ। मकर राशि। नोंथाङा माबाफोर बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि। गावनि जुलिनि रादायखौ नोंथाङा दिनैनि सानाव खानानै लानो हागोन। गोथार सान। आरो मीन राशि। सानाय सुनायजोंनो नोंथांनि देहाया गेरेबलांनो हागौ। डक्टरनि फाहामथाय लानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।